Ini nomor saya mah uji खुलुमबाय सालाकाटि खाग्राबारि गामिनि मोनसे दुखुथिया न'खर दाखालि मैयासो भिडिअ ओंखारदों ससियेल मिडियायाव बे दुखुथिया न'खराव जोङो दा दंफैयो बे न'खराव गासै फिसाला सानै फिसाजो सासे आरो बिमा बुरि दङ फिसाला सानैया रायज्लायनो रोङा बबा आरो फिसाजोआ एबनर्माल दा बिसिनि न'खराव बिमा बुरि ओमफ्राय रावबो बिदि खामायनो हानाय रावबो गैया जोङो दा बे न'खराव फैनानै जोंनिफ्राय जा हायो जा गरसे हायो जोंनि आखाइनिफ्राय जोङो अनसुंथाइ होफैदों बेखायनो बयखौबो खावलायो जे जोङो बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरखौ जाहाथे नैबे जोंनि गाहायाव होखानाय एकाउन्ट नाम्बाराव बयबो हेल्प खालामलाय गरसे गरनै सोहरलाय बयबो जा हायो नोंसिनिफ्राय अननानै बयबो अनसुंथाइ हरलायो। खुलुमबाय आं दानसोरां ब्रह्म मैयासो ससियेल मिडियायाव सासे दुखुथिया आबैनि मोनसे भिडिअ नुदोंमोन बे भिडिअखौ नुनानै गोसोआव जोबोद दुखु नांदों दा जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि हालामनि खाग्राबारि गामियाव दंफैयो बे दुखुथिया आबैनि न'आव दा जों जा हायो बिथांमोननि दुखुथिया न'खरखौ नुनानै एसे अनसुंथाइ होफैदों बिथांमोना न'खराव साब्रै दङ सानै फिसाला आरो सासे फिसाजो सानै फिसालाया बबा सानैबो रायज्लायनो हाया आरो फिसाजोआबो जेबो रायज्लायनोबो रोङा दा बिसिनि दुखुथिया न'खरखौ नुनानै जों जा हायो एसे अनसुंथाइ होफैदों गाननाय जोमनाय माइरं जाहाथे नोंथांमोनाबो बिथांमोननि दुखुथिया न'खराव एसे सहाय होफैयो आं सासे बेक्तिगत जानानै नोंथांमोनखौबो खावलायदों नोंथांमोना बेयाव फैनानै अनसुंथाइखौ होफैनो हायाब्लाबो बिथांमोननि एकाउन्ट नाम्बार गाहायाव होनाय दंखायो नोंथांमोना बेहाय जा हायो एसे रांनि मदद हरनो हागोन गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा बेखेव बसुमतारी नोंथांमोनहाबो बे दुखुथिया न'खरखौ जा एसे हायो अननानै सहाय खालामलायदो आरो बे भिडिअखौ नायगिरि आरो आंनि ससियेल मिडियानि साफ्रोमबो लोगोफोरखौ आङो गुरैयै खावलायो जाहाथे बे दुखुथिया न'खरखौ जा एसे हायो बे गाहायनि एकाउन्ट नाम्बाराव बयबो अननानै अनसुंथाइ होलायदो गोजोन्थों।